हेलौ गुड मर्निं। नै बेरे फुंजानि दिनैहाय आंहा मा जानो लादों, ओमफ्राय बेखौनो माने नोंसोरनो खिन्थानो सानबाय आरोना। माने रावबो सिखाराखै दायो, ओमफ्राय फुंनिफ्रायनो कारेन्ट गैया आरो दिनै। ओमफ्राय माने जोंहानो गामियावहाय बयनिबो लास्ट, जानायाबो लास्ट जायो, उन्दुनायाबो लास्ट उन्दुयो आरो सिखारनायाबो जोंहानो लास्ट जोंहा गामियाव आरोना। ओमफ्राय दायो जानोसै आङो गुलाब जामुन, बिराद मोजां मोनो आङो। ओमफ्रायो गणेश लादु मोननै, ओमफ्राय नैबे जाहैबाय गाइखेरनि, गाइखेरजों आंहा बारा खारबार गैया, बाट गाइखेरा मोजां आरोना स्किननि थाखाय। बिदि होननानै सानफ्रामबो जाबाय थाया, दिनैसो मैया लाबोनानै दोनफैदोंमोन नालाय। थ' दिनैहाय मा होनोमोनलाय, बिराद खामानि दं आरोना, बेनिखायनो आङो थाब सिखारग्रोबाय दिनै, नङाबा आंबो थाब सिखारा। दायो टाइमा माबायानो जायाखै, 8थायानो जायाखै। ओमफ्राय दिनै सिखारबाय, नङाबा आंबो जेनेबा बहाबा थांनोबा थाब सिखारो आरो, ओमफ्राय बहाबा थांनांगौ गैयाबा थाब सिखारा, आंबो उन्दुबाय थायो। आरो दिनै कारेन्टबो गैयाना, ओंखायनो थाब सिखारबाय। स' मा होनोमोनलाय, नेटआनो जानो नागिराखै आरोना फट' भिडिअ आपल'ड होनो थाखाय। स' बाय बाय। ओमफ्रायो नोंसिना दिनफोरा माबायदि बा गरमफोरा माबायदि खिन्थाहरबानो जाबाय आरोना। बाय बाय।